थादों लोगोफोर ग्राउन्डआ जोंनिया सब कफिसो गोलैना एकदम आन्थानो साबाय थादों लोगोफोर सिगाङावहा गोग्लैदोंमोन पाकायावहा बेयावनो गेलेनाय समावहा बहुद बिखो जागासिनो दं दाबो सिङाव हाद्दियाव हामजोबाखै बे आन्थोनि गिलायावहानो बे लामायाव बिदि लामा बायदियाव गोग्लैबाय बेयावनो फिल्डआवहा जोंनि गेलेग्रा ग्राउन्डआ गिदिर नङालै फिसासो बेवहा जायगाया गाहाय गोजौ नालाय दाखालि भिडिअ मोनसे आं आपल'ड होदोंमोन 2 मिनिटनिसो बेवहा गेलेनायखौ दसे खिथिदोंमोन वाव अखा हानो नागिरदोंलै गेलेनो मोनगोन ना मोना ना लोगोफोर आथिंगाले हनै अखा हानो नागिरदों थुबसे थुबनैया बेयावबो गोलैबाय थादों एसे उखुन्दै खुजोबदों बिथिंगाले दा बे साइडथिं मादिबा बोरैबा हे जोंनि आं আছে र खेलिब আহিছোঁ दा बेयावहा साबाल'सो ओमफ्राय लोगोफोर हमारा मोजां जागा I love 24 that way. Thora stadium. Look ini. Kalau belum makan, ini misalnya yang mau kokang. Wah, apa panen dah ini? Jalan itu benar mana sih? Ada tangsin awak? Akan kemana nanti dengan hap nanti apa? Nanti oke ni kayak sih? Bye bye logo pur, pin logo mungkin.